Hello everyone. Hello everyone. खुलुमबाय. खुलुमबाय. बयनिसिमबो. बयनिसिमबो. आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय. दिनै जों मा गेम गेलेनो नागिरदों खिन्था? बथ'ल खेला, बथ'ल खेला. बे खेलायाव जायनो देरहायो मा मोनगोन प्राइजआ? स्मुथ. सानैनि मोननै लानाय जादों ओमफ्राय जायनो देरहायो बेनो मोनलोंगोन आरो. खेलाखौ मिथिगौ नोंसोरो? माबायदि जागोन? मिथिगौ. खेलाखौ मिथिगौ. माने ओरै जागोन खेबसे खेलायाव नैबे बथलखौ जाय 20 खेब फज'नो हागोन बेनो देरहागोन. मिथिबाय? मिथिबायना अनसायलु? हिलि? मिथिबाय? खेलाया खेबनै जागोन सानैनि नङाबा दाय जालायगोन ना. सानैनि गेजेराव खेलाया स्टार्ट जासिगोन. नोंथंमोना नायलांबाय थादो. 1 2 3 गो स्टार्ट. बरिया. बरिया. वाह. वाह. इस. नेक्स्ट. गावबागाव गोसोआव ला दे. 7 जाबाय हिलिना. जाबाय ना? Fifteen. 7 8 9 10. गोसोआव ला अनसायलु ना 10. 17. Sedih raga. Lily. I am winner. And देरहाबाय. First खेलायाव हिलिया देरहाबाय. बिनि थाखाय स्मुथ मोनसे मोनबाय. तालिया आखाइ खबना हो. आखाइ खबना हो दे. भेरि गुड. दा सेकेन्ड राउन्ड खेला. नैथि खेब खेला जागोन. दा सानैबो रेडि जाफिनबाय. सेकेन्ड राउन्ड गेमनि थाखाय रेडि जाबायना सानैबो? दे 1 2 3 गो स्टार्ट. 1 2. गोसोआव ला दे नोंहा 2 जाबाय. 1 2. 2 ना सानैबो? 3 4. नोंना 4 ना? 3आवनो दंथ'यो हिलिना. अनसायलुनाबो 4आवनो दंथ'यो. 3 जाबाय. 4 5 6 7 8 9. ओहो 8आव दंना? नेक्स्ट अनसायलु. नोंना 5 गोसोआव ला.
अनसायलु ना 5 6 7 7 8 जाबाय नोंना 8 9 10 गोलैबाय दे दे गोदान बानायफिन दे गोदान अनसायल' गोदान बानायफिन दे 11 हेलेना 12 दे सानैनाबो जायासै 13 14 15 16 17 18 19 गेमा जोबनायनि फारियाव फैबाय हिलिया नैथि खेबावबो देरहानो हाबाय हैना खेलायाथ' दा जोबनानै थांबाय नैबेहा उइनार जाबाय सेथि खेब नैथि खेब खेलायाव मोननैबो खेलायाव देरहानो हाबाय बेहा दिनै खाफाल गाज्रि जेनबाय नेक्स्ट गेमाव थारैनो अनसायलुआबो देरहागोन ना जोंहा नैबे बाबुखौथ' मिथिखाबायना सोर बियो जोंहा बाजैनि फिसाला दाखालिनि ब्लगखौ जायफोर नायदों बिसोरो सिनायखाबाय जानांगौ अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो बाय बाय